टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइजों खुंगा 40थि बोसोरसालिया जथुमानि गिबि खुन्थिया गायसनबाय। गायसन्ना होयो बिटिआर खालिंदुवार समिस्तिनि एमसिएलए बानजाय आफादनि आफादगिरि दिलीप कुमार बर'आ। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबोजों लोगोसे 40थि बोसोरसालिया जथुमा, टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 31थि बोसोरसालिया जथुमा आरो टंला दखरा आइजो अनसाय आफादनि 24थि बोसोरसालिया जथुमा जथायै खुंनो लानाय सायनासालिनि गुदि खुन्थिया दिनै रबिबाराव बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों दौरि गोथारैनि बावनाय आरजजों बिटिआर खालिंदुवार समिस्तिनि एमसिएलए बानजाय आफादनि आफादगिरि दिलीप कुमार बर'आ गायसन्नानै होबाय। बेयाव जों मोनसे कम्पिटिशन हिसाबै बेखौ जोङो बेयाव माबानानै जोंनि बादायगिरि बिथांमोनखौबो जोङो बान्था होनाय जागोन। बेयाव दिन्थिफुंसालि थागोन नामा? दिन्थिफुंसालि एक्जिबिसन? एक्जिबिसनखौ जोङो सानदो दा जोङो नायनि बाजेटआ जुदि जायोबा जोङो हरखाबै बेखौबो खालायनाय जानो हायो आरो फारसेथिं नुदों गोबां बेबायदि गल्डेन जुबुलि बा बोसोरसालिया जथुमाफ्राव अपेन मार्केट होनाय जायो। बे अपेन मार्केटखौ लाखिगोन नामा? जोङो सानगासिनो दङ दा खोन्थाया जोंहा एसे बेयाव जायगानिबो एसे माने समस्या दङ। जोङो बेखौ हरखाबैनो थांखि लानानै बेखौ खुंनोबो हायो आरोखि। थेंक इउ। मोनथाम आफाद टंला दखरा बर' फरायसा आफाद आरो टंला बर' साहित्य सभा आरो टंला आइजो अनसाय आफाद मोनथाम आफादजों जथायै फैबाय थानाय जानुवारिनि 7, 8, 9 बेयाव जोङो जि हाबाफारि बे हाबाफारिनि दिनै सायनासालिनि जि गिबि खुन्था गायसननाय बे हाबाफारिखौ दिनै बानजाय आफादनिनो चेयारमेन मानगोनां बिथां आरो नैबे खालिंदुवार समस्तिनिनो एमसिएलए बिथां दिलीप कुमार बर' बिथाङा गायसनजेनफैदों आरो दिनैनि बे लाइ खुन्था गायसननाय हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो सानदों जे फैबाय थानाय एबसुनि जि गल्डेन जुबलि 50 बोसोर जिथु आगान होबाय टंला दखरा बर' फरायसा आफादा आरो बेजों लोगोसे जायगानि जोंहा बर' थुनलाइ आफाद थाबाय आरो आबोब थाबाय बिथांमोनाबो जि बोसोरसालिया जथुमा बेखौ जों लाजाफादों आरो बेयाव सानथामनि जि हाबाफारि बेयाव गावबा गावनि जि डेलिगेट सेसन बेयो जागोन आरो जों हाबाफारि बायदियै दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ निजा बबेया जोङो मोनथामसो हाबाफारिखौ जोङो हाबाफारियाव थिसनदों। गिबि हाबाफारि जोंहा इडुकेसन सेमिनार फरायसाफोरनि सायाव इडुकेसन सेमिनार जागोन आरो 9 खालार खालि जोंहा एग्रिकालचार आबादनि सायाव जोंहा सेमिनार जागोन आरो बिनि हराव मोनाबिलियाव जोङो डेलिगेट सेसनखौ जिरायगोन आरो जे गेवलां मेल बे गेवलां मेलै जोंहा 9 थारिखआव जागोन आरो बे गेवलां मेलनि जि गाहाय आलासि जोङो जोंनि दुलाराय बर' फरायसानि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा थागोन आरो गेवलां मेलखौ बेखेवगिरि हिसाबै जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा थागोन आरो हाबाफारिखौ जोङो थांनाय गोलाव समाव जोङो 6, 7, 8 बेखौ जोङो फोसावदोंमोन नाथाय गाहाय आलासिनि जि एसे कनसेन्ट जिहेतु मोनथ'वाखैमोन जों दायो एसे कनसेन्टखौ मोनबाय आरो मोननानै सानसे जों फासायनाय जादों 7, 8, 9 बे खालाराव जों हाबाफारिखौ लांनाय जादों। जों एसे आगोलाव जों फोसावदोंमोन 6, 7, 8 नाथाय जों हाबाफारिखौ सानसे फासायनानै 7, 8, 9 बेखिनि सानथामखौ जों हाबाफारिखौ लाखिनाय जादों।